आरो थैजासिम हारा हुरा आं बिपिएफआवनो थासिगोन। 8 नं दतमा समष्टिनि बिजाथि मानगोनां प्रकाश बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव वेस्ट खालाइगाव गामिनि हेनस ब्रह्म बिथाङा दिनै इउपिएल दोलो नागारनानै बिपिएफ दोलोआव फर्मेलि जगदान जाबाय। बिथाङा गोबाव बोसोर इउपिएल खालामनानै इउपिएल आफादनि माखासे सोद्रोमाफोरजों बिथाङा गोबां बेबायदिनो थगायजानायाव बा बिथाङा इउपिएल दोलोआव थानानैबो इउपिएल दोलोनिफ्राय जेबो सुबिदा मोनैयाव दिनै बिथाङा गावनि दुखु मोननाय दिखारजों बिथाङा इउपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय आरो बिथाङा थैजासिम गावनि जिउ थासान्दि समसिम बिथाङा बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथाङा मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों रोखायै बुंथिबाय। आङो सिगां समाव इउपिपिएलआवनो एकदम फुराना बेयावनो दंमोन, ओमफ्राय दा इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोनैयाव आं दा बिपिएफआव मदद होनाय जाबाय आरो थैजासिम हारा हुरा आं बिपिएफआवनो थासिगोन। नोंथाङा इउपिएल दोलोखौ नागारनायनि माबाफोर जाहोन दं नामा? जाहोनाथ' बहुद दङ। दिनै इउपिएल दोलोनिफ्राय नुहुरजोब्बाय सासेबो मोजां मानसि गैया, अननाय गैया, नासयनानै जाजोबनाय। बेनि थाखायनो आङो दा बिपिएफआवहाय जगदान जादों। दिनै दतमा समष्टियाव प्रमद बर' बिथाङाबो इउपिएल दोलोनिफ्राय बिजाथि गेलेनो ओंखारदों। बिथांखौ नोंथाङा सापर्ट होआ नामा? बिथांखौथ' आं सापर्ट गैया, मानोना बिथांखौ मोजां मोनग्रा दिनै बे जोंनि समष्टियाव सासेबो मानसि गैला। नोंथाङा नोंथांमोननि इउपिएल दोलोनि माखासे सापर्टारफोरखौ नोंथाङा खावलायगोन नामा? खावलायदों आङो। बिथांमोनहाबो दा आंजों लोगोसे बहुद फैगासिनो बिपिएफआव, बिथांमोनहा फैबाय थागोन। नोंथांमोननि दतमा समष्टिनि बिपिएफनि बिजाथि बिथां प्रकाश बसुमतारी बिथांखौ देरहासार होनो नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन? जोङो सारखौ देरहाहोनो थाखाय बहुद सापर्टआव दङ आरो जोङो जयैनो गाजा गोमजायैनो जेरैबो सारखौ जों देरहाहोगोन। दिनैनि बुब्लियाव जों नुबाय थानो मोन्दों जयेन जानानै आरो गावनि गोजाम दलावनो जगदान जाहैफिनो। नोंथाङाबो दिनै बिपिएफ दलाव जगदान जानानै इउपिएल दलाव जगदान जाहैबावगोन नामा? आंनि साननायाव बिदि गैया। जे पार्टिखौ आङो मदद होदों बे पार्टियावनो आङो अरायसम